Mana asal iko? Iko. Hello everyone, welcome back to the channel. Bidin Vlog YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। लोगोफोर, दायो आङो मरापाग्ला होननाय मोनसे जायगायाव दंफैयो। जोंनि गामि खाथियावनो दङ बे जायगाया। बेरायनो फैदों जों लोगोफोरजों। जायगाया जोबोद मोजां नै। जायगाया जोबोद मोजां, बेरायनो फैदों जों लोगोफोरजों। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि। लेट्स गो। जि सान्दुं गोसा, मैदान जुबाय नै, नायनो नागिरा। दायो जोङो हरै सिगांखै बेरायबावनो नागिरदों। नायलांबाय थादों नोंथांमोनहा। नै फेन्सिं होनाय दं जुबियाव। फेन्सिं गोजा नै ओरजा मैदेर फैसोगारो ना एखानथ' बेयाव फेन्सिं होना दोनदों। बेनिफ्राय ओरै बारलांबा मानासाव हाबहैनाय जासिगोन। दायो जों ससे थांगोन मानासाव, हाबलांगोन बेजोंनो। दा जों मानासाव हाबहैनो नागिरदों। मानासाव हाबबाय जों दाना, मानासाव। दायो जों मानासाव हाबफैबाय। नै बे फेन्सिंआनो बर्डार। मानासाव थांगासिनो दा। दायो जों नै ओरैजा सिगांखै बेरायबावनो नागिरदों मानासाव। नायलांबाय थादों नोंथांमोनहा। आसोलफोर, माबायदि मोनदों बेरायफैनानै? मोजां ने? जोंनि लकेल एरियायावबो एसे मोजां मोजां जायगा दं नै। दिनैसो फैदों जों ओरैजा। जा मोजां जाखानाय जायगाफ्रा। एसे गोजौआनो। बाज्रुमनो हायाबा बारा बाज्रुम। औ बलाय दा। आयं बाज्रुमनो नागिरो ओमफ्राय। दानो। आं ससे जानोसै। फाग्ला। दायो जोङो सिगांखै थांबावनो नागिरदों। फै। ना दं नामा ब्रा इखौलाय? जोंना खन्दा दं नामा ब्रा? बिराद मैदेर फैयो नै। मैदेर खि। उन्दैनि आखुआनो दाबो खाराखै नै बिसिना। गोदो उन्दैनि बालाजों न' लुगासिनो बिथांमोना। ओंखामफोर गेलेदों नै। मा होनो आसोलखौ? इखौ? औ। मोजां मोनलायनायनि मोनसे नेरसोन इयो। अ, होमबा नोंबो बेयाव नोंसोरनि मोजां मोनलायनायनि नेरसोन गारलांनो सानबाय? येस। दे। आरो नै बिथाङाबो नै।
दा आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनो सानबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों ना मा होनो Yes. बिथांखौ मोजां मोननानै बाय बाय